मेरी कम Hello everyone, welcome back to my YouTube channel. लोगोफोर आं दा दंफैयो जोंहा राबारनि टेपिं ट्रेनिं जागासिनो दिनै सेकेन्ड डे आरो गाबोन लास्ट डे गाबोन माने लास्ट नालाय गाबोन एग्जामबो जागोन दा बेवहाय जोंहा बाहादुर आदर्श आरपिएस गोदान दाबाय नालाय जोंहा 25 जन टेपिंनि थाखाय राबार आथा हानायनि थाखाय बेवहाय टेपिं ट्रेनिं होनाय जादों जोंहा बेयाव दंफैयो राबार बोर्डनि फिल्ड अफिसार जोंहा सार दंफैयो बेनिफ्राय जोंहा फोरोंग्राबो दंफैयो नोंथांमोना आं देखायलांगासिनो सोर सोर बेवहाय माने ट्रेनिं लागासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय दा नै जोंहा बिथिं टेपिं खालामगासिनो दं मिस्टार कर्नलियास माबायदि मोनदों टेपिं खालामनानै कर्नलियास बहुत मोजां मोनदों ना रोंदोंना रोङाखै रोंहांबाय नै रोंहांबाय सानबेसे जाखो ट्रेनिं लानाया सानसे जाबाय सानसे दिनैजों साननै दां माथो दिनै साननै नै टेपिं खालामगासिनो दं नोंथांमोना नायबानो जाबाय नैथिं आरो जोंहा नै आमाय दङ आमाय कुसुमाव माबायदि मोनदों आंथ' मोजां मोनदों मोजां मोनदोंना औ मोजां मोनदों हानो हादना रोंदोंना रोङाखै रोंदों आगोल बेबायदि हाखांबाय नामा सिगाङाव बहाबाफोर हानायाथ' हाबायमोन होनबा बिदि ट्रेनिं लानाय जायाखैमोन ट्रेनिं लायाखैमोन आरोना दा ट्रेनिंनि गोनांथि दङ दा ट्रेनिं लाबासो जों मोजां पारफेक्ट हानो हायो नालाय नङाबाथ' दंफांफोरखौ हाख्लाबलाबायो ओमफ्राय नैथिं दङ गोबां दं नैथिं आमाय दं नैथिंबो आमाया माबायदि मोनदों ट्रेनिं लानानै मोजां मोनदोंना आगोलावथ' बेफोरबायदि ट्रेनिं मोनफेराखैमोन लबारनि बिखय मिथियामोन बारा नङा होमबा दा नै एग्जामबो जानो थांगासिनो दङ आरो सानबेसे जाबावगोन ट्रेनिंआ ओरैनो गाबोन लास्ट होननानै बुंदों गाबोन लास्ट न एग्जाम जागोन एग्जामाव पास जागोन ना जाया बायदि मोनदों नाजानोसै जानाय बायदि खालामसै नाजानायनि गेजेरजों बिदि आरो नाजाबाथ' हायै गैया हाखायो नङा होमबा दा नैथिं दंबावो जोंहा नैथिं आनैमोन दङ आनैमोनाबो सोलोंगासिनो आनैया माबायदि मोनदों मोजां मोनदोंना रोंदों दा हानो रोंहांदों एसे सानबेसे जाखो ट्रेनिं लानाया साननै बे ट्रेनिंआ सानबेसेनि थाखाय सानथामनि थाखायनो लोगोफोर दा आंजों लोगोसे दङ जोंहा अभी सर रबर बोर्ड से आए हुए हैं सर का नाम है थोड़ा आप इंट्रोडक्शन दे दीजिए सर नमस्कार माय नेम इज नरेंद्र कुमार बैरवा फील्ड ऑफिसर एफएसओ उदालगुरी तो जो आज ये ट्रेनिंग है जो एनआईटी से कंडक्ट किया है रबर बोर्ड ऑफ इंडिया नेशनल इंस्टीट्यूट ऑफ रबर ट्रेनिंग ये ट्रेनिंग 3 डेज का है 3 डेज का है ना सर और कितना कैंडिडेट्स है इसमें अभी जो ट्रेनिंग किया हुआ है टोटल 25 कैंडिडेट पार्टिसिपेट कर रहा है जेंट्स और लेडीज टोटल लेडीज और जेंट्स इस ट्रेनिंग का बेनिफिट्स है जो आफ्टर ये ट्रेनिंग कंप्लीट होने के बाद में जो लोग ये ट्रेनिंग सीख जाएगा उनको एक रोजगार मिलेगा सेल्फ एम्प्लॉयमेंट और वो किसी दूसरा बागान में भी काम कर सकता है रोजगार मींस एम्प्लॉयमेंट लग सकता है और बाद में सर्टिफिकेट दिया जाता है रबर बोर्ड की तरफ से और उस सर्टिफिकेट का बेनिफिट्स बहुत बेनिफिट्स है जैसे लाइक सेल्फ हेल्प टेपर बैंक टेपर बैंक बना उसमें एक टेपर ग्रुप होता है उसका ग्रुप बना के उसमें जो रबर बोर्ड से बेनिफिट मिलता है वो सब मिलता है और बाकी अदर स्कीम्स है लेबर वेलफेयर स्कीम जैसे कि हाउसिंग सब्सिडी सैनिटरी और चिल्ड्रन एजुकेशन फेलोशिप स्कॉलरशिप वगैरह ये सब मिलता है सर्टिफिकेट होना चाहिए टेपर का सर्टिफिकेट होना चाहिए तभी मिलेंगे तभी मिलेगा और इस ट्रेनिंग में एक पर डे कैंडिडेट को 250 रुपीज मिलेगा और 100 रुपीज खाने का मिलेगा लोग सभी अच्छे से प्रैक्टिस कर रहा है और अभी आप सर उदालगुड़ी डिस्ट्रिक्ट में इस साल कितना स्टेप मतलब कितना ट्रेनिंग दिया है अभी उदालगुड़ी डिस्ट्रिक्ट में एक ट्रेनिंग दे दी है कचुबिल इस साल में इस साल में कचुबिल में दिया है कचुबिल में एक दिया है अभी ये दूसरा ट्रेनिंग है अच्छा जो कचुबिल में दिया है वो टिस्प ट्रेनिंग था पेपर इम्प्रूवमेंट स्किल प्रोग्राम और ये SC/SP ट्रेनिंग प्रोग्राम ये NIT से कंडक्ट करता है ठीक है और आने वाले साल को कोई ट्रेनिंग लेना चाहता है तो उसके लिए कब क्या कहाँ पर जाना पड़ेगा सर नहीं आने वाला साल कहीं पे भी नहीं जाना पड़ेगा जब अभी तो ट्रेनिंग नहीं होगा एक क्लस्टर में एक ही ट्रेनिंग होता है जब नेक्स्ट ईयर और ट्रेनिंग आएगा
तो हम इंफॉर्मेशन करेगा आरपीएस प्रेसिडेंट को या क्लस्टर लीडर को, तो वो डॉक्यूमेंट इकट्ठा करके वो अरेंजमेंट करेगा। ठीक है। दा नोंथांमोना सोरबाफोर ट्रेनिं लानो गोसो दंब्ला आंनाव कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय। जोंनि बाहादुर आदर्श गोदान आरपिएस दाबाय नालाय, रबार बर्डनि आं प्रेसिडेन्ट जानानै दङ। थ' दायो जोंहा दङ सानथामनि जिनाखि टेपार राबारनि ट्रेनिं होगासिनो दङ। राबार आथा हानाय होनना बुंब्लासो मिथियो नालाय गोबाङानो, टेपिं होनना बुंबा गोबाङा मिथिनो नागिरा। दा बेवहाय जोंहा फोरोंगिरि हिसाबै जोंहा फोरमाय आदाखौ मोननो हादों। दा फोरमाय आदाया दिनैनि बे टेपिं ट्रेनिंखौ फोरोंनानै माबायदि मोनदों आरो बिसिबां ग्रवार्सफोरा बिसिबां आवगायनो हादों, हानो रोंदों ना रोङाखै एसे बुंनानै हरदो। 15 10 मार्च 2025 अक्ट'बरनि बिदिनिफ्राय जोंहा टेपिं ट्रेनिंआ सोलिगासिनो थादों। मथा मथि बर्तमान 25 केडारफोर दङ सोलोंगिरिफोरा। दिनै फोरोंनानै एक्चुअली मा 80%सोखौ माने रोंबाय आरो रोंबाय। 20%आ एसे दंबावो, एसे 20%आ एसे फैबानो 100% जासिगोन। दा बिथांमोना मोजां सोलोंदों, बिराद गोसो होना सोलोंगासिनो। बेखौ सोलोंखांनायनि उनाव मोनसे जोंहा एग्जाम जायो। बे एग्जामाव बे 25 केडार्सफोरा एग्जामखौ लिरनांगौ जायो। लिरखांनायनि उनावहा बिसोरनो जोङो सार्टिफिकेट होनाय जायो। बे सार्टिफिकेटआ माने टेपिं ट्रेनिं लानायनि मोनसे प्रुफ हिसाबै। दा जेनेबा जायफोरा रोंनानै थागोन बिसोरो गावनि बागानफोराव मोजां टेपिं खालामनो हागोन। राबार फांसे बिफाङा खै बोसोर टेपिं खालामजायो बेखौ मिथिनानै, एक्चुअली माने राबार फांसे बिफाङा जोंहा 40निफ्राय 50 इयार्ससिम जोंहा टेपिं जायो। जुदि ट्रेनिं गैयाब्ला मा जायो, बेयो 40निफ्राय 50 इयार्सखौ मोननाय नङा। खायसे 10 बोसोरावनो 10 बोसोरावनो माने बे बिफाङा गाज्रि जायो। हारा मोनहैलायनाय, बिफांनि बेगें मोनहैलायनाय, हारा मोननाय जुदि टेपिं खालामब्ला अब्लानिया मा जायो, जोंहा बेयाव मोनसे सिस्टेम दङ, ए पेनेल बि पेनेल नाय। बे माने गोदानै रोदोमफिनो जन्थु बिगुर ना, बेखौ हारा मोननाय जुदि टेपिं खालामबाय हाब्ला माने बेयो बिफाङा गाज्रि जायो। दा बेनि थाखायनो टेपिं ट्रेनिंखौ नांगौ आरो ट्रेनिं लानाया गोनांथार आरो। दा नोंथांमोना मिथिबाय। दा नै जोंहा सोलोंगासिनो दं गोबां गोसो होनानै। नैथिं जोंहा आबौ जानाय दङ सोमोन्दोआव। दा बिथाङाबो सोलोंगासिनो दङ। माबायदि मोनदों आबौआ दिनैनि ट्रेनिंखौ लानानै? दिनैनि ट्रेनिंखौ लानानैथ' जोबोद मोजाङानो मोनदों, मैयानिफ्राय दिनैसिमाव। आरो फोरोंनायाबो मोजाङैनो फोरोंबाय थादों जोंखौ नायै नायै। हानो रोंबायना रोङाखै नोङो? एसे रोंहांबाय, बारा जाजोबाखै आरो एसे। एग्जामबोथ' जागोन दायो। एग्जामाव माबायदि मोनदों गोसोखौ, हागोन ना हाया बायदि मोनदों? दा बेखौ गाबोनसो मिथिसिगोन। रिजाल्टआवसो ना? रिजाल्टआवसो गोसोथ' होगोन नङा होमबा? गोसोथ' पास खालामनो थाखाय नाजागोन। नाजागोन। दा आबौआ गायबाय नामा राबार? गायबाय न'? ओरैनो खै बिगासो गायखो? ओरैनो दा बर्तमान 3.5 बिगा गायनानै दङ। 3.5 बिगा गायबाय। दा नै सोलोंगासिनो दङ। गाबोनसो जागोन एग्जामाथ' नङा होमबा? एग्जामा गाबोन जागोन। दिनै सेकेन्ड डे थांबाय, सानथामनि ट्रेनिं बियो। दे हाबाय थादो। नैथिं दङ जोंहा, नैथिं नै बिहावसो जानाय दङ। बिहावसोआ माबायदि मोनदों हानानै? हानायालाय मोजां मोनदों रोंना मोननायालाय। रोङाखै? रोंनायालाय फुरा रोंजोबाखै। सानथामनिल' नालाय सोलोंबाय, प्रेक्टिस खालामबाय थाबासो रोंगोन नालाय। सोलोंगासिनो आरो दा। दे सोलोंबाय थाबानो जाबाय। नैथिं दङ आरो जोंहा नै आदा दं बिथिंबो। माबायदि मोनदों? मोजाङानो मोनदों। खाथियाव लानानै रायलायब्रा बेखौ। मोजाङानो मोनदों। मोजां मोनदोंना? गरमबाबोथ' सोलोंगासिनो दङ नङा होमबा? गरमबाबो सोलोंनांदों, दा माने उफाय गैया। ट्रेनिं लानाय सार्टिफिकेट थायोब्ला बेसेबां मोनगोन हाजिराखौ सोरनावबा लबार बागानाव मावोबा? हाजिराखौ 500 मोनो होननाय खोनादों। खोनादोंसो आरो ना? 500नि बाराबो मोनो। जुदि आसामनि बाहेरायाव थाङोब्ला नोंथांमोना 1000बो मोननो हागौ आरो ना, 1000 1200 बिदि मोनो। दा जोंनि आसामाव दा बारा गैथ'वा नालाय। दा जाबाय, त्रिपुरा बायदियाव जोंहा नर्थ इस्टआव नाम्बार 1आव फैयो। ओमफ्राय दा सोलोंगासिनो दं। सोलोंनानैथ' मोजां मोनदों दा? सोलोंनानै मोजां मोनदों। 550नि बारा मोनगोन सोरनावबा हायोब्ला। बिदिनो खोनादों खोनानायालाय। हाजिरा सोलोंबाय था। नैथिं गुमैया खायलें खुइलें जालायनानै हादों नै। माबायदि मोनदों गुमै? मोजाङानो मोनदों। मोजां मोनदों ना? नोंहालाय खै बिगा गायखो? दा गायथ'वाखै, इसेल'सो गायदों आं दायो गायनायालाय। इसेल'सो गायदोंना? माइ दङना, माइ हाखांबा गायगोन नैबे बैसाग मासाव। ओरैनो खै बिगासो गायनायनि प्लेनिं दङ? आङो 2 बिगासो गायगोन आरो। 2 बिगा? 2 बिगायाव 120 दाल? बेसेबां जाहैगोन। दे सोलोंबाय था होमबा। जागोन दे। नै बिथिं मादैमोनाबो सोलोंगासिनो दङ। रोंबायानो बिसोरो, बिराद गोसो होनानै सोलोंदों। माबायदि मोनदों मादै दिनैनि राबार टेपिं ट्रेनिंखौ लानानै? जोबोर मोजां मोनदों। मोजां मोनदोंना? रोंदोंना रोङाखै? रोंदों। गाबोनथ' एग्जाम दङ नोंसिना। एग्जामखौ पास जागोन बायदि मोनदोंना मोनाखै? पास जागोन बायदि मोनदों। पास जागोन बायदि मोनदोंना? गाबोन होनानै नायबासो मिथिगोन नङा होमबा एग्जामखौ। सानबेसे जाखो ओरैनो ट्रेनिं लानाया?
मैया सानसे दिनै सानसे साननै जाबाय साननै रानिं जाबाय आरो साननै रानिं जागासिनो बे ट्रेनिंआ सानबेसेनि थाखाय सानथामनि थाखाय सानथामनि थाखाय ओरैनो नोंस्रा न'आव राबार दं ने दङ जोंहा गायबाय गोदानसो गायदों न गोदान गायदों माब्ला गायनाया ओरैनो दाखालि 2025 आव गायदो आरो 2025 आव ओरैनो खै बिगासो गायखो खै दालसो दंफां गायखो 300 5 बिगासो गायबाय आरो ने दे मोजां सोलोंबानो जाबाय मादैयालाय नोंहा दासो रोंहांदों ने नैबेखौ मा होनो नों लानाय आखायाव लानायखौ राबार हाग्राखौ जेबुं एगजामाव फैगोन बियो नैथिं मादैयाबो हागासिनो दङ नोंस्रा खै बिगा गायगोन होनदो जाहा 15 बिगा ओमफ्राय सानबेसे जाखो नोंहा सोलोंनाया दिनैदो साननैयानो गासिबो एखे सोलोंगासिनो दं नै दे मोजां गोसो होनानै सोलों गोसो होदोहाय नै र' नैथिं जोंहा आमाय अट' ड्राइभार दङ बिथाङा अट' ड्राइभार सालायनायखौ गारनानै माने राबार आथा हानाय माने टेपिं खालामनाय होनना बुङो बेखौ सोलोंनो फैदों दा माबायदि मोनदों सोलोंनानै दिनै मोजाङानो मोनदों मोजां मोनदोंना नोंहालाय खै बिगा गायगोन आंथ' ओरैनो खाथियाव 3 बिगासो गायनाय जागोन 3 बिगा बिफांखौ लाबायना मोनबायना मोनाखै बिफाङाथ' मोनबाय गायबायानो न 50 दालसो दंबावो आरो गायनो 50 दालसो दंबावो गायनो थिगानो बिगासेयाव ओरैनो खै दालसो जायो मिथियो नामा बिगायाव खै दाल जायो बेखौ बारा मेनटेन्स गैया दायो एगजामाव मोनगोन दायो एगजामाव सोंगोन नोंसोरखौ माने बिगासेयाव 60 दाल खरै जायो 15 बाय 15 माने 15 बाय 15 गायो गायनायनि गोजानखौलाय मिथियो 15 बाय 15 होननानै आरो हाखर जावनायनिबो बेहाय माने मेजारमेन्ट दङ सोलोंगासिनो जोङो जेब्ला मार्किं जाजोबोना मार्किं जाजोब्बाय ओमफ्राय जोङो टेपिं खालामसै आरो टेपिं खालामबाय हादों सेथि खामानिया जोंहा मा जागोन जोङो सिगां स्टाफखौ नायगोन ना लेथ्रा दङ नामा मा दङ नामा ना लेथ्रा दङबा बे स्टिकफोरखौ गारना लागोन ना बेखौ गारना लागोन गारनानै मा गुदियाव दोनगोन नङाबा मनाफोराव सोना लागोन ओरैनो दा नै प्रेक्टिकेल एगजाम सोलिगासिनो दं मेदामाबो मोनफैबाय जोंना प्रेक्टिकेलजों लोगोसे अरेलबो लागासिनो दा नै दिनै ट्रेनिंआ जोब्बाय दायो मेम मोनहा जोंहा सार्टिफिकेट होगासिनो दङ नै सार्टिफिकेट होबाय केमेरायाव ना थ' दायो जोंहा दिनै सानथामनि ट्रेनिं लादोंमोन टेपिं ट्रेनिं दा टेपिं ट्रेनिंआ जोब्बाय दिनै सार्टिफिकेट रानगासिनो सार्टिफिकेट मोननानै माबायदि मोनदों नोङो मोजां मोनदों ना मेरी कम कर्नलियास थ' लोगोफोर जोंहा दिनै सानथामनि ट्रेनिंआ दिनै कमप्लिट जाबाय बिनिफ्राय जिनाखि टेपिं ट्रेनिं राबार हानाय बिनि सार्टिफिकेटबो मोनबाय दा जायफोर ट्रेनिं लागिरि बिथांमोना माबायदि मोनखो ट्रेनिं लानानै बिनि बागै नोंथांमोननो एसे फोरमायगोन खुलुमबाय बयनिसिमबो ट्रेनिं लागिरि बिथांमोननिसिम आरो लोगोसे मोनफैनो हानाय आलासि बिथांमोननिसिम गासिमबो गोजोननाय थादों दा जोङो सानथामनि ट्रेनिं लानानै जोबोद मोजांखौनो मोनदों मानो होननानै बुङोब्ला सारमोनाबो जे जोंनि बागै इसेबां खस्थ' खालामनानै जोंखौ जे फोरोंफैबाय सारमोननिसिमबो साबायखर बावनाय थादों जोंनि ट्रेनिं लागिरि हान्जानिफ्राय दा आरो बेखिनियाव जोङो जाखिनि जों सोलोंनांगौमोन बेखौ आबुङै रोंजोबाखैब्लाबो जों खावसे बाहागोखौ रोंबाय होननानै जों गावखौनो गाव साननानै लादों दा सारमोननिसिम दा जों बेखौ फोरमायथिनाय थाबाय आरो लोगोसे जोङो जिथुनाखि सारमोन दा जोंखौ जिबायदि बिथोन होदों जों सारमोननि बिथोन बायदियै जोङो जाहाथे जिथुनाखि जोंनि प्रेक्टिस खालामनो गोनां जोङो बेखौ न'आव सम मोनोब्लानो खालामबाय थानाय जासिगोन जिथुनाखि दिनै जाखिनि जोंनि प्रेक्टिस खालामनायाव एबा लबर आथा दिहुननायाव गोनां बुस्थुफोर बेखौ दा सार आरो मेदाम मोनहा जोंनिसिम राननानै होखाबाय दा जों बेखौ लानानैबो खोब गोजोननाय मोनदों दा बेखिनिखौनो आं बुंनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों दा जोंहा नै दिनैनि ट्रेनिं लानाया कमप्लिट जाबाय दा सार्टिफिकेट मोनबाय सार्टिफिकेट मोननानै माबायदि मोनदों आङो सेथियावनो आङो हामबाय होनग्रोयो आं जोंनि गेजेराव सफैनाय गुवाहाटीनिफ्राय सफैनाय रेसपेक्टेड मेडाम थेंक इउ मानो होनबा बिसोर फैयामोनब्ला जोङो बे राबार ट्रेनिंफोरखौ जों लानो हानाय नङामोन आरो आङो नैथियाव आङो थेंक इउ होयो जोंनिनो सार उदालगुरि डिस्ट्रिक्टना आरो लोगोसे फोरमायसा दैमारि बिथांखौबो आङो थेंक इउ होनो
लबार ट्रेनिं लानानै आं जोबोर मोजां मोनदों न'आव बाहायलांसै दायो गायदोंबो नालाय न'आव गायदोंना गायदों बेखाय आं मोजां मोनदों आरोना जाहाथे जों रोंना थानानै न'आवनो जों बाहायनो हायो औ बेनि थाखाय आरो आङो बेहेकलि आङो इसोरखौनो थेंक इउ होनो आरोना आं दे बुंनोबो रोङा रोजा रोजा साबायखर थाबाय मादैनिसिम